उदालगुरि जिल्ला हरिसिंगा युथ विं हरिसिंगा ब्लक इउपिपिएल कमिटिनि बानजायनायाव आइजोफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया मैया थुंगेबाय। 12, 14 आरो 15 आगस्तखौ लोब्बा लाखिनानै हरिसिंगा शास्त्रपारा गेलेग्रा फोथाराव गेलेनाय बादायलायनाय खुंफुंनाय हाबाफारिया खुंफुंजाबाय। मैयानि जोबथा बादायलायनायाव गान्दाखुंगुर एफसि आरो मासबादनि मासा एफसिनि गेजेराव गान्दाखुंगुर एफसिआ 1 गल आरो मासा एफसिआ 3 गल होनानै गान्दाखुंगुर एफसिखौ फेजेनो। बे हाबाफारियाव फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथाङा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे हाबाफारिनि गेजेरजों खौरांगिरिनि सिगाङाव फैला जे बरगयारीया मा फोरमायखो फै जों मिथिनानै लानि। हरिसिंगा ब्लक इउपिपिएल युथ विंसनि बानजायनायावहाय सत्रपारानि नैबे गेलेग्रा फोथाराव आइजोफोरनि जे फुटबल टुर्नामेन्ट होदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं माने गावखौनो गाव खोब गोजोननाय मोनदों। 77थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बे वमेन्स फुटबल टुर्नामेन्टखौ बिथांमोना होदों। दिनै फैयै फैयै जोबथा बादायलायनाय, बे जोबथा बादायलायनायनि जिथु गेलेनाय, बे गेलेनायखौ नुनानै आं ओरैबायदि मोनसे फिल खालामदों। दा बेवहाय जायफ्रा फाइनाल गेलेबाय, दा बिसोरनि गेजेराव माने गोबां टेलेन्ट दङ। खोब मोजां जादों फुटबल बे गेलेनाय बादायलायनाया हिन्जावसाफोरनिब्लाबो। दा गतिके आं बेखौनो सानदों जे बिसोरनो जुदि मोजां प्लेटफर्म होनानै मोजां कचिं होनानै जुदि बिसोरखौ जौगालांनायनि उनाव गेलेलांबाय थानायनि जुदि खाबु होयोब्ला बिटिआर ओनसोलनिफ्राय बे आइजोफ्रा इयुनाव साफा साफा नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलनि गेलेगिरि जाहैनो हागोन। दा जियानो जाथों दिनैनि दिनावहाय जोङो नुदों बुहुमनि जिथु जौगानाय, बे जौगानायनि जिथु खारथाय बे माने ओरैबायदि गोख्रै माने जौगालांदों, फार्स्ट डेभेलपमेन्ट जादों। दा बेजों जोंबो समान समान जुदि खारफानो गोनांब्ला जों मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि लाइमोनफ्रा आखा फाखा जानांगोन। बे टेक्न'लजिनि बिथिङावनो होन, गेलेनायनि बिथिङावनो होन, सोलोंथाइनि बिथिङावनो होन, बिजनेसनि बिथिङावनो होन, हारिमुनि बिथिङावनो होन, बे मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि लाइमोनफ्रा आखा फाखा जायोब्लासो जोंबो समान समान जौगालांनो हागोन। आरो बेबायदि जानांगौबा जोंनि लाइमोनफोरनो जोङो बेबायदि प्लेटफर्मखौ होनो नांगोन। जायफ्रा गेलेनायाव इन्टारेस्ट दङ बिसोरनो गेलेनायनि प्लेटफर्मखौ होनांगोन। जायफ्रा बिजनेस मावनायनि इन्टारेस्ट दं बिसोरखौ मोजां माने गियान होनानै बिजनेस मावनायनि प्लेटफर्मखौ होनांगोन। टेक्न'लजियाव जौगालांनायनि खामानि मावलांनायनि थाखाय बिसोरनो सुबिदाखौ होनांगोन। बेबायदि सुबिदाखौ मोनोब्ला निस्सय जोंनि नैबे ओनसोलनि लाइमोनफ्राबो मोनसे समावहाय गावबा गावखौनो साफा साफा राफोद माने सुबुं हिसाबै गायसननायजों लोगोसे जोंनि नैबे ओनसोलखौबो जौगाहोनो हागोन होननानै आङो सानो। सार, बेजों लोगोसे आं मोनसे सोंथि खालामनो सानो। जों नुनो मोन्दों दा इउपिपिएल दोलोआ गोबां इयुथ्सफोरखौ बेबायदि खेला दुला इनभल्भ खालामदों, नाथाय 17 बोसोराव जों बेफोरबायदि स्पर्ट्सआव जेबो इनभल्भ नुवाखैमोन। सार, डिफारेन्सियेटखौहाय मा बुंनो सानो बेनि बेलायाव? डिफारेन्सियेटआ बेनो जे मोनसे समावहाय जोंनि नैबे ओनसोला बिटिसि ओनसोलाव माने जिथु सान्थि, बे सान्थिनि परिबेगा जोंनि गेजेराव गैयामोन। जोङो बिलिफां सायेमावहाय लामा थाबायनो गिनाय जाबायमोन। हर गेजेरनि खोथाखौथ' बाद दोनदो, असिनाखि जायगायाव थांनो गिनांगौ जाबायमोन। खिन्थु बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय जोंनि गेजेरावहाय सान्थिया गायसनजानायनि उनावहाय सान्थिया गायसनजानाय लोगो लोगोनो जोंनि मानसिफोरा बयबो दिनैहाय गावबागाव खामानियाव मावनो थाखाय साखाफारा जादों, गावबागावनि हाबाखौ मावनो थाखाय साखाफारा जादों। ओंखायनो नैबेबायदि सुबिदाखौ लानानैनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो जोंनि लाइमोनफोरखौ जायफ्रा जेराव इन्टारेस्ट दं, आं दहाय एसे सिगाङाव बुंलांबाय, जायफ्रा जेराव इन्टारेस्ट दं बिथांमोननो जोङो प्लेटफर्म होनो नाजादों। दा हारिमुनि बिथिङावबो जायफ्रा हारिमुआव इन्टारेस्ट दङ बिसोरनो जोङो प्लेटफर्म होनो नाजादों। बेबायदिनो गेलेनायनि बेलायावबो बियो फुटबलानो जायाथों मानो, भलिबल जायाथों मानो, गुबुन गुबुन गेलेनायानो जायाथों मानो,
दिनै जोङो लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो नागिरदों आरो थुलुंगा होनायजों लोगोसे बिथांमोननो प्लेटफर्म होनो नाजादों निस्सय जोङो बेफोरबायदि जोंनि लाइमोनफोरनो बेफोरबायदि प्लेटफर्मखौ होयोब्लासो जोंनि लाइमोनफ्रा गुबुन गुबुन बिथिङावहाय जौगालांनो हागोन दा जोंनि गेजेराव सान्थिया जिहेतु गायसनजाबाय सान्थिया गायसनजाबाय हिसाबै दिनैनि दिनावहाय जोङो लाइमोनफोरनो बेफोर सुबिदाखौ होनांगौनि समा सफैबाय आरो बे खोथाखौनो बुजिनानै आरो जोंहा थांखि दं हिसाबै दिनै लाइमोनफोरनो जोङो बेफोर प्लेटफर्मखौ होबोबाय थानाय जादों सार रायजोफ्रा गोबां बिदिनो नोंथांखौ फिल्मावसो नुयो फिल्माव नुनानै नोंथांखौहाय बुङो सासे कमेडियानावबो नोंथाङा सासे कमेडि रल खालामनानै सासे केन्डिडेट जानायनि गोसो दं होनना बुङोमोन दा मोगथां महरै नोंथांखौ रायजोफ्रा मोनसे सोंथि खालामो गोसोआव बे बिथाङा थारैनो केन्डिडेट जामारगोन नामा सार बेनि बेलायाव माबा बुंनो सानो नामा जायखिजाया सोरबा हारिमुनि मानसिया राजखान्थियाव फैनाया बियो माने जाफेरि जाथाय नङा बियो माने जाथावै जाथायबो नङा गोबां माने बिदिन्थि दङ नाथाय आङो बुंनो नागिराखै बैसोरजों आंखौ समान समान रुजुनानै आं बिदिन्थि होनो नागिराखै दा आंबो सासे महरगिरिबाबो सासे आर्टिस्टबाबो आंहाबो निजा मोनसे पार्सनेल गावबागाव मोनसे माबा थायो आरोखि थांखि थायो पार्सनेल गावबागाव माने डिसिसन लानायनि बयबो राइट्सआ दङ दा आङो हारिमुजों लोगोसे जिहेथु आङो माने पलिटिक्सआवबो इन्टारेस्ट दं हिसाबै आं दिनै मोनसे राजखान्थियारि हान्जायाव खामानि मावदों बे राजखान्थियारि हान्जायाव थानायनि माबायाव गुदियावहाय बयहाबो गावबागाव थांखि थायो सोरबा सिन्था खालामो थारमाने आङो ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो बा सोरबा सानो आं पार्सनेलनि थाखाय खामानि मावनो दा आंनि बेलायावबो आं ओनसोलखौ जौगाहोनायनि आंहा थांखि दं आरो ओनसोलखौ जौगाहोनो गोनांब्ला राजखान्थियाव थानानै निस्सय राजखान्थिनि माबा मोनसे फिथाइखौ जानांगोन फिथाइ जानो गोनांबा बेनो केन्डिडेट होननायनि खोथा केन्डिडेट जानायनि मादायाथ' आं दिनैल' बुङाखै सिगाङावबो होनबोदों इन्टारेस्ट दङ सुबिदा मोनोब्ला निस्सय केन्डिडेट जानानै रायजो राजाफोरखौ आङो माने सिबिनो नाजागोन सार बेजों लोगोसे नोंथाङा जुदि थारैनो केन्डिडेट जायोबा नोंथांनि बेफोरनि रलखौ दोनथ'नाय जागोन नामा गोबां रायजोफ्रा नोंखौ नायनो मोजां मोनो आरो गोबां नोंखौनो माने रिप्ले खालामनानै भिउस जाबाय थायो नोंथांनि गासैबो सर्ट भिडिअसफ्रा नोंथाङा बिदि जायोबा दोनथ'गोन नामा केन्डिडेट जानानै देरहायोब्लाथ' आं बांसिनसो खालामगोन नङा होमबा केन्डिडेट जानानै जुदि देरहायोब्ला बांसिन खालामनायनि सुबिदाखौ निस्सय मोनगोन माने दोनथ'वा आरोखि खालामलांबाय थागोन आं हारिमुखौ मालाबाबो गारा आं जि खामानि मावाथों मानो बे हारिमुवा जिहेथु आंनि थै रोदाजों फैफानाय जोनोमजों फैफानाय आंनि थैयाव बोहैबाय थानाय हिसाबै बेखौ गारनो होनबानो गारनो हाया आरोखि बे मालाबाबो गारनाय जानाय नङा थेंक इउ सार